बिदि दोलाजोब्बाय नै फुरानो नै ओरैबो नै बिखायाव गाखै दा बिखायाव गाबालाय थैखाबायमोन गरम गरम खारदों जोङो मैदेरनि उदै सिंजों खारदों जोङो दिनैनि अखा नायसि नायसि जालांनाय घटना आङो दायो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला VCDCनि सिङाव थानाय मोखोनागुरि गामियाव दायो बेयावहाय मोनसे गिलु बालु जाथाय जानानै थांबाय बे जाथायानो जादों जाहैबाय बे मोखोनागुरि गामिनि साथाम सुबुंफोरा बेबायदिनो दैलामाव थांदोंमोन ना जानो थाखाय ओमफ्राय बिसोरो बेबायदिनो फासि जेफोरखौहाय सानानै उन्दुदोंमोननो ओमफ्राय बेबायदिनो अखा नायसि नायसि जानाय घटना बेबायदिनो हाग्रानि मासे मैदेरा फैनानै रबिस्वर बसुमतारी होननायखौहाय जायगायावनो गानानैहाय बुथारो दा गाग्लिनानै बुथारदों ओमफ्राय बेजों लोगोसे बिनि लोगोफोर सानै बिसोरो खुनुरोखोम बासायदों थेवबो बिसोरबो जोबोर मोजाङैनो जखम जादों ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावनो सासे लोगोआ ओरैबायदि आथिं आखाइ गाफ्रुजोबब्लाबाबो ओरैबायदि मानज्रं फैनानै खुनुरोखोम न'सिम फैनानै खोन्थाफैदों ओमफ्राय बिनि लोगो सासे थाबोनाय बियो बेबायदिनो मबाइलबो लांफायाखैमोननो बिसोरो ओमफ्राय बेबायदिनो अन्थाइयावहाय गावनि मिसेसनि नाम्बारखौहाय लिरनानै हरदोंमोन माने खुनु थिग गैला आंनिबो देहाया होननानै बेबायदि अन्थाइयाव लिरनानै हरदोंमोननो ओमफ्राय बेजों लोगोसे बियो बासायबाय मथा मथि बेफोरबो खामि हाराफ्रा फुरा बेबो आघात जाजोबदों ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा खुनुरोखोम न'सिम देहेनद्रायनानै फैदोंना ओमफ्राय बेबो दा हस्पिटालाव दंहैयो दा बेबो मोजां जाबाय मथा मथि मोजां फैगासिनो दङ ओमफ्राय दा बे रबिस्वर बसुमतारी बियो माने जायगायावनो थैनो गोनां जाबाय आरोखि बेबायदि हाग्रायाव माखासे थाखा फैसा खामायनो थाखाय थांनायाबो बुहुत जिबननि थाखाय रिस्कि दा बेफोरबायदि दुखुनांथाव घटनाफ्रा जानानै फैबाय दा जाथावनाङामोन जुदिबा बेफोरबायदि हाग्राफ्राव माखासे बेफोरबायदि नाफोरखौ लायनो थाङाब्ला बेफोरबायदिबो जायाबो जानो हागौमोन नाथायब्ला माखासे बेराफारसेजों गावनि उदैनि थाखाय बेबायदिनो थांनोबो गोनां दा बेजों लोगोसे बिहा सासे गथ' दंमोन अन्थाव बाथाव दा बे गथ'आ थालांबाय मथा मथि आरो बिनि अनसुलि बिसि बेबो रान्दि जानानै थालांबाय दा आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ दा सिगांबो मैदेरा न'आव फैनानैहाय नाफ्लंफैखांखाबाय नै दा बे कलदे थांनाय नुदों बियो मैदेर नारनाय दा सिगांबो न'आव फैनानैनो नारफैखादोंमोन आरो दा दिनैहाय बेबायदि अबस्था जानानै फैमारबाय आरोखि ओमफ्राय नै बै ओंखाम संग्राखौ माने सिफायजोबदों आरो सिफायजोबनानै दायो गोदान बानायफिननायसो आरो बियो ओमफ्राय नैबे मादै बियो बिमामोन दा ओरैबायदि दुखुआव दं आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बिनि अनसुलि बिसि बेथ' आरो फुरा सेन्सलेस जानानै दङ न' सिङावहाय ओरैबायदि अबस्था आरो दा बे ओंखाम संग्राखौ गोदानैसो बानायफिननाय आरो दा बेबायदि आरो दा मानसिखौहाय दैलामनिफ्राय ट्रेक्टरजों लायसिगोन आरो खाथियावनो नालाय उफाय गैया ट्रेक्टरजों लायनांसिगोन ओमफ्राय लामाया बिराद गाज्रि आरोना नै ट्रेक्टरा मानख्लायनो थाखायनो बिराद कठिन जाबाय नै बैयो ओरैबायदि गोजौ जाबाय नै मानो होनना बुङोब्ला बिजों मानखायोब्ला ट्रेक्टरा बिखा नांगोन दा बेनिखायनो एसे स्ल' जायगा नागिरनांगौ जाहैबाय आरोखि स्ल'पिं खालामनो हाया आरोखि बेजों जानाय नङा बायदि मोनदों आं ओमफ्राय बेजों लोगोसे दा गोबां गामिनि रायजो राजाफ्रा नै बिसोरखौ लायनो ओंखारदों ओमफ्राय दा बेयावनो आंबो नायफानो होननानैहाय ओंखारबोफानाय जाहैबाय दा बेबायदि आरो नै दैया ओरैबायदि पुरुस्कार बेयावनो ना बोनो होननानै फैदोंमोन बिसोरो ओमफ्राय बैथिंजाय खंसे दंबावो दै बैजोंना गिदिरसिन आरो दैया ओमफ्राय नैबे फिसासिन आरो बै सानजाथिंजाय दङ दा बेयावनो थांगासिनो आङो दा ओरैबायदि खस्थ'खा नै दैलामबारि थांगासिनो दं आरो मानसिखौ लायनोहाय ओमफ्राय गोख्रैयानो खारनो हाखा आरोखि दा जोङो थांगासिनो दङ ट्रेक्टरजोंहाय मानो होनना बुङोब्ला मानसिया सासेयाथ' गैले होनना खोनादों ओमफ्राय सासेया मथा मथि सिनस्रि बायनानै ना मानानैबा दंनो दा थांब्लासो नुहैसिगोन ओमफ्राय बेजों लोगोसे सासेया खुनुरोखोम न'सिम मानज्रं फैनो हाबाय आरो दा बेखौ फाहामथाय होनो थाखाय लवार आसामाव लांबाय होननानै मोनथिनो मोनदों आरो दा आङो थांगासिनो दङ नै ओमफ्राय बेजों लोगोसे लामाया ओरैबायदि अन्थाइ गिदिर दं आरो ओमफ्राय नै बै साखाथियावनोसै आरो मथा मथि दैया बै सानजाथिंजायजोंसो दङ दा बेयावनो बिसोरो ना सादोंमोन आरो बिदि दोलाजोब्बाय नै फुरानो नै ओरैबो नै बिखायाव गाखै दा बिखायाव गाबालाय थैखाबायमोन गरम गरम खारदों जोङो मैदेरनि उदै सिंजों खारदों जोङो आखायाबो दोलादों दा नै
बै बेखौ सेस गासिबो जिम जायाखै दा सासेयाबो सासे गैला बेहा गैला नै सासेयालाय जायगायावनो खर'फ्राव जेबो जायाखै नाङाखै ओमफ्राय बिखाफ्राव गाखै दा आथिंफ्राव ने आथिङाथ' नै थाल मोनाखै नोंसोर हो ओमफ्राय नाखौ साखांखाबाय नोंसोर साखांजोबखाबाय जों रेस्ट लादों साखांनानैसो रेस्ट लादोंमोन ने थै ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लादोंमोन आरो दा खोमा मथे सानैया बासिबाय ओमफ्राय सासेयाथ' जायगायावनो जिउ गोमानो गोनां जाबाय हनै बेबा अबाव गाखो बेखौबा सोरखौ गावखौ बे सासेखौ औ बेखौ जों मिथिला जों जेबो लोरसोर खालामनो हायासै आरो मोनायाव नायनाय जाबायना जायखिजाया खिबुजों थैग'दों थै सिङाव गाग्लिबायो बिदिबा नै फासिया बेनोमोन आरो बेबायदि सादोंमोन नै नाया नांबायमोन नै देलाय नै दा बेबायदि आरो बे दैयावनो सादोंमोन नाया अयथासार नै फासिया बेनो आरो नै ना खान्दा नांदों नै प्लेटल' देलाय नै बेनो आरो देलाय नै बोखांदो दे अयथासार नांदों नै नायाबो देलाय नै थारमाने बेबायदि साफैदोंमोन आरोना नै नाखौ दा बख' फासिखौ देखायनो नांगोन ना थारमाने दे औ नायाखौ बिदि सादोंमोन आरो नायाखौ देखायनो नांगोन ना बायसान्स सोरबाफोर माबायोबा दे बोखांदो दे दे लादो दे अयथासार नै नायाबो नांदोंमोन बुहुदनो दे थुनदो दे लादो दे नांदोंमोन ना नायाबो नै दा नै नाया बेबायदिमोन आरो मानैसो नांजेनबायमोन नै ओमफ्राय बेजों लोगोसे नै फासि ओमफ्राय नै बेयावबो मोनायाव दोन्दोंमोन नै मोनबायानोमोन एसे नै बेबायदि मोनजेनबायमोन आरो सेवबाय नै सेवजोब्बाय गोरलै गोनां ना गोरलै गैया मासेल' एक्सट्रा बेबायदिमोन नायाबो बारा मोनाखैमोन ओरै साहानिफ्राय फैदों नै मानसिखौ बेयाव खोबनानै दोनबाय नै ओमफ्राय नै बेयावनो उन्दुदोंमोन आरो अयथासार जायगायावनो नै मथा मथि बेबायदि ना सारदोंमोन आरो नै जेयाबो बेनोमोन नै ओमफ्राय दा बेयावनो मैदेरा फैनानै गाफ्रुफैबाय आरो मानसिखौहाय सासेखौहाय सासेया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जाबाय ओमफ्राय सानैया खुनुरोखोम बासायबाय आरो दा बेबायदि आरो नै दा फाइनालि गोथैखौहाय न'आव लाबोनाय जाबाय नै न' मोनफैबाय आङो गोथैखौहाय स्रा देखायनाय नंला मानो होनना बुङोब्ला जों एसे इउटुबावहाय देखायनो हाया दा बे हिसाबैनो आं गोथैखौ स्रा देखायनाय नंला आरोना दा गोथैखौहाय लाबोनाय जाबाय नै बयनबाय दा बेनो आरो बहुद दुखुनांथावनि बाथ्रा दा अन्थाव बाथाव गथ' सासे थालांबाय बेहा